गासैबो मोनबा मोनजि सेल्फ हेल्प ग्रुपजों ज' जानानै मोनसे क्लास्टार बानायनो हायो। जायफोर दाउ फिसिनो होनो बिसोरनो 500 दाउ होनाय जागोन आरो सोरबा दाउदैबो बरननो हागोन। दा दाउदै बरननाया मा जायो? 500 दाउ नों फिसियोब्ला जुदि 400 दाउआ दाउदै होयोब्ला सानाव दाउदै दैसेनि दामा बेसेबां दायो रायमनायाव? 10 थाखा। दा बेवहाय खरसा थांनानै जुदि दाउदै दैसेयाव थाइनै थायोब्ला जुदि सासे आइजोआ 400 दाउदै बरनोबा सानसेयाव 500 दाउ थायोबा 400 दाउदैयाथ' ओंखारखागोन, बिनि बारासो ओंखारो। अब्ला थाइनै खरि लाब मोनोब्ला सानसेयाव 900 रां खामायनो हायो। आरो 30 सानाव 900 खरि नायोबा 18,000 रां खामायनो हायो। मा मावबा जोङो मोजाङै सोलिनो हागोन बेबायदि स्किमफोरखौसो जोङो नायदों। ओरै BPF निफ्राय बुंगासिनो दोङो 75,000 रां होनो होन्दोंमोन, मानो होआखै? आङो सरकाराव फैनानै नुबाय 75,000 नङा, बिनि गोजौआव माखासे जोङो रांफोरखौ होनो हायो। गोबां सुबिदा दङ सरकाराव। दा बे सुबिदाखिनिखौ जोङो लाबोनांगौब्ला सरकारा स्टेबल जानांगोन आरो मोजां गोग्गो समाज जानांगौब्ला जोंनि हारिनि गोरिब गुन्द्रा थाखोनि सुबुंखौनो बयनिख्रुइ फार्स्ट जों नायनांगोन। जायफ्रा हा हु दङ, साख्रि बाख्रि दङ, मोजाङै सोलिनो हायो, बिसोरनो लासै लासै जोङो बिथांमोनखौ नायबाबो जागोन।